कुनु ट्राइबेल एरियायाव हाबनो मोननाय नङा ट्राइबेल एरियानिफ्राय बैकट खालामना दोननाय जागोन खम समनि गेजेरावनो निमाहा बिनांगौ ट्राइबेल माहारिखौ लाजि फोनांनायनि जुनै खम समनि गेजेरावनो निमाहा बियाब्ला सिसिटुवानिफ्राय गोख्रों एक्सन लानाय जासिगोन फाइनाली फिन आरोबाव जोंनि बर'निनो गोलाव सम बर'नि माहारियारि आफादफोरजों लोब्बा लाखिनानै जाथिनि थाखाय साक्रिफाइस खालामबोनाय बिहोमा होबोनाय मानाव गेदेर बिस्वजित दैमारि सारा फिन आरोबाव मन्त्रि बिबान मोननो हाबावबाय दिनै अटिकिं दङ समायखिरा लानाय फुल आपडेट फैगासिनो बिथांनि मुङै साननैसो सिगांनिफ्रायनो कारापसननि बेलायाव गोबां निउस मेडिया टिभि चेनेलफोराव दामबाय थादोंमोन नङा होमबा कारापसननि बेलायाव जानोबो हागौ नङाबो जानो हागौ खोथाया बेबो जे ना बिस्वजित दैमारि सारा ट्राइबेल बर' जानायखाय मन्त्रि होजानो बानानै बेफोरबायदि इलिगेलिगेसन जाबसिनदों नामा नारसिनदों नामा जाहाथे सिरि थायो मन्त्रि दाबिनो हाया बेबो आरोना सासे एपिडब्लिउ आफादनि आफादगिरि अभिजित शर्मा गावखौनो एपिडब्लिउ आफादनि आफादगिरि सिनायथि होदों बिथाङा बिस्वजित दैमारि सारजों लोगोसे जोंनि गासै ट्राइबेल माहारिखौ बेसिकेलि जोंनि बर' हारिखौ ओरैबायदि लाजि फोनांदों थांनाय 5 बोसोराव मानाव गेदेर बिस्वजित दैमारि सारा आसाम आयेन आफादनि स्पिकार बिबानगारि जानायाव आसाम आयेन आफादानो सुवा-सुथि जाजोब्बाय कामाख्यानिफ्राय पुरहित लाबोनानै फोथारनांसिगोन गंगा दैजों सुस्रानांसिगोन फुजा होनांसिगोन बायदि बायदि बाथ्राफोरजों लाजि फोनांदों बिथाङा बेसिकेलि जों बर' हारिखौ बे बर' हारिनि थाखाय जोबोद लाजिथाव दुखुनांथाव बाथ्रा रायजोफोर तो बेनि सायाव सिसिटुवानिफ्राय गोख्रों अजद खम समनि गेजेरावनो जुदि अभिजित शर्माया निमाहा बिफिनाब्ला ट्राइबेल माहारिखौ लाजि फोनांनायनि जुनै निमाहा बिफिनाब्ला सिसिटुवानिफ्राय गोख्रों एक्सन लानाय जासिगोन कुनु ट्राइबेल एरियायावनो आगान होनो हानाय नङा ट्राइबेल एरियानिफ्राय बैकट खालामनाय जासिगोन गोनां जायोब्ला बिथांखौ गुवाहाटी बायदियावबो आगान होनो हायै खालामना दोनगोन बे बाथ्राखौ सिसिटुवानि गाहाय दैदेनगिरि मानगोनां अध्यक्ष खाख्लारि सारा प्रेसमेन्टनि गेजेरजों रोखा खालामनानै होफैबाय श्री बिश्वजित दैमारी मिनिस्टर डिजिग्नेट মই বিশ্বজিৎ দৈমাৰী ঈশ্বৰৰ নামত শপত লওঁ যে বিধিৰ দ্বাৰা স্থাপিত ভাৰতৰ সংবিধানৰ প্ৰতি মই প্ৰকৃত বিশ্বাস আৰু অনুগত্য পোষণ কৰিম মই ভাৰতৰ সাৰ্বভৌমত্ব আৰু অখণ্ডতা অক্ষুণ্ণ ৰাখিম মই অসমৰ এগৰাকী মন্ত্ৰী হিচাপে মোৰ কৰ্তব্য বিশ্বস্ততাৰে আৰু শুদ্ধ অন্তঃকৰণেৰে সম্পাদন কৰিম আৰু মই ভয় বা পক্ষপাত অনুৰাগ বা বিদ্বেষ নোহোৱাকৈ সংবিধান আৰু আইন অনুসাৰে সকলো শ্ৰেণীৰ লোকৰ প্ৰতি ন্যায় আচৰণ কৰিম মই বিশ্বজিৎ दैमारी ঈশ্বৰৰ নামত শপত লওঁ যে অসমৰ এগৰাকী মন্ত্ৰী হিচাপে মোৰ কৰ্তব্যৰ যথাযথ সম্পাদনৰ বাবে মন্ত্ৰী হিচাপে মোৰ বিবেচনাৰ বাবে অনা হ'ব বা মোৰ জ্ঞাত হ'ব তেনে বিষয় মই কোনো ব্যক্তি বা ব্যক্তিসমূহৰ ওচৰত প্ৰত্যক্ষ বা পৰোক্ষভাৱে অৱগত বা প্ৰকাশ নকৰোঁ